खुलुमबाय, आं निरन नार्जारि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन' भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाबजों आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां, 97थि जोनोम सान भुपेन हाजरिकानि जोनोम सानखौ मैयानि दिनाव आसाम रायजोनि खना खनला जायगाफोराव गाजा गोमजायै प्रग्राम खालामनायखौ नुनो मोन्दों आरो जेरैथिंबो रुंसारि भुपेन हाजरिकानि मिलौदो गारांनि रोजाबनाय देंखोनि बार बारनायखौ नुनो मोन्दों। सिगांनि बोसोरफोराव जेरैबादि गुवाहाटी जालुकबारियाव थानाय भुपेन हाजरिकानि मांखरसालियाव बिबार बावनानै मान बावोमोन आरो गोसोखाङोमोन, थिक देग्लायनि बोसोरावबो मैयानि दिनाव जालुकबारियाव थानाय भुपेन हाजरिकानि मांखरसालियाव बिबार बावनानै 97थि जोनोम सान गोसोखांनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बेखौबो मख'नो नांगोन दि ड भुपेन हाजरिका एबा गेदेमा देंखो रोजाबगिरि बिथाङा असमिया राव आरो हारिमुखौ गोख्रों खालामलांनायजों लोगोसे मुलुग दरबाराव सिनायथि होलांदोंमोन। बेखौबो बुंनो हायो दि ड भुपेन हाजरिकाया 1926 मायथाइनि 8 सेप्तेम्बर अक्ट'आव सदियानि मोनसे गामियाव जोनोम मोनदोंमोन। ड भुपेन हाजरिकाया 1977 मायथाइयाव पद्मश्री, 2001 मायथाइयाव पद्मा भूषण, 2009 मायथाइयाव आसामाव रत्न बान्थाबो मोननो हादोंमोन। बिनि उनाव मिरु सरकारा 2012 मायथाइयाव भारत हादरनि नैथि जौसिन सिभिलियान बान्था पद्म भूषण आरो 2019 मायथाइयाव हादरनि जौसिन सिभिलियान बान्था भारत रत्न बान्थाजों सुदागोन ड भुपेन हाजरिकाखौ मान बावो। नैथि खौरां, मैया आरो दिनै दाब दाब जायगाफ्राव गोबां होज्रिखावनाय आबसु आरो गुबुन गुबुन संगठननि हेफाजाबजों बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि प्रफेसार लाइसाम लादु सिंखौ बोखारना गोदान प्रफेसार थिसन नांगौनि दाबिजों आखायाव बेनार लाना जोंनो गोजोननाय नांगौ, उइ वान्ट जास्टिस बायदि बायदि स्लगानजों खौरां बिजोङाव सुबुंगौमाखौ नुबाय थानाय समावनो मैयानि दिनाव मोनसे मोजां खौरां मोननो हायोदि नायल' जाल' गंसेल' बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि रेजिस्ट्रार ड सुबुं बसुमतारिया मोनसे एडभार्टाइज एबा फोसाव बिलाइनि गेजेरजों गोदान भाइस चेन्सेलर बिजाथि नागिरनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मैयानि दिनाव नुनो मोननाय जादों। एडभार्टाइज एबा फोसाव बिलाइनि गेजेरजों जों मिथिनाय जायोदि भाइस चेन्सेलरनि गोदान बिजाथिनि बैसोआ 65 इयार्सनि गेजेराव जानांगोन। बेजों लोगोसेनो बै बिजाथिया 10 बोसोर प्रफेसारनि महरै रोंग'थि गोनां जानांगोन। बेनि अनगायैबो बोहैथि दाननि 10 अक्ट'बरसिमाव गावनि एबा बिजाथिनि आर'जलाइखौ होनो हागोन होनना एडभार्टाइजनि गेजेरजों मिथिनो हानाय जादों। बै बाथ्राखौ बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि रेजिस्ट्रार ड सुबुं बसुमतारि बिथाङा मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों मिथिहोयो। थामथि खौरां,
बेंकनि जेबो गेरेन्टि होनाङालाबा रायजोनि लाख लाख लाइमोनफ्रा आसाम सरकारनिफ्राय मोननो हागोन। सानसे समाव आसाम रायजोनि हिनजावसाफोरनो स्कुटि होनायखौ नुना आसामनि लाइमोनफ्रा मामा आमाक लागै बुलेट बुंनाय बाथ्राखौ लानानै मैयानि दिनाव बराकनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाना बे मोनसे गिदिर बिबुंथिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो हायो। हेमन्त मामाया बुंबावो दि आसामनि लाइमोनफोरनो थाबैनो बुलेटनि जायगायाव 2 लाख रां फ्रि होगोन आरो गावारि फालांगियाव जौगानाय बादि। लोगोसेनो बुंबावो दि मामा बिथाङा बुलेट मोनोब्ला बुलेटनि थावखौ माजों सोनाय होनना गोबां सिन्था खालामनानै हौवासाफोरनो होफिननाङि नोगोद 2 लाख रां लन होनो खुगा बेखेवनायखौ खौरां बिजोंनि दारै नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि मोननैसो आपडेट खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायना मोजां मोनबाय। लोगोफोर दिनैनि थाखाय गोजोन्थों।